खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनद' जौगाखां हारिनो ट्राइबेलनि गनायथि होनो नागिरनायनि सायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ मेम'रेन्डाम दैथायहरदों। हादोरनि नखर मन्थ्रि रायजोनि गिबि मन्थ्रि बिथांनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों मेम'रेन्डामखौ दैथायहरबाय। ट्राइबेल नङैफोरनो ट्राइबेलनि सार्टिफिकेट होनायनि थाखाय गोख्रों बिजाथाइ फोरमायदों ट्राइबेल संघनि सायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। उदालगुरि तामुलपुर राजालामानि डिमाकुसियाव गोबां बिबांनि गान्जा हमदों पुलिस बिफाना। स्रोदै मोननाय मोनसे सुलुंनिफ्राय मोननाय खौरां बायदियै उदालगुरि पुलिस बिफाना राजालामायाव नाकाबन्दी खालामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। उदालगुरि तामुलपुर राजालामा डिमाकुसि साहा बागाननि निउ लाइनआव गान्जा लाबोगिरिफोरा गारि सुजुकी नं AS25 Q7208 खौ गारना खारखोमालाङो होनना मिथिनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जखनथाइखौ टंलायाव खुंनो थि खालामनाय जादों। उदालगुरि जिल्ला आरो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाइ खुंफुंनो दानाय रायदाव आफादनो बिबानखौ मैया होबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि बोसोरारि जे थान्दै जखनथाइ दङ जि एनुवेल जि डेलिगेट कनभेनसन बेखौ जोङो टंला जि कलेजनि फोथाराव खुंनो थाखाय जों थामथिम खालामबाय आरो दिनै बानजाय आफाद जोंहा उदालगुरि जिल्ला कमिटि एबसुआ खुंनो थाखाय आरो टंला आन्सलिक कमिटिया खुंनो थाखाय प्राइमारि कमिटि बर' साहित्य सभाया खुंनो थाखाय जि बानजाय आफाद दादोंमोन माने निपेन बर' जाय जोंनि टंला कलेजनि सासे माने गोख्रों माने समाज सिबियारि आरो एसिस्टेन्ट प्रफेसार आरो टीम दङ गोबां दङ बिथांमोननि जि टीम दङ बे टीमखौ जोङो एम्पावर खालामदों आरो बिथांमोनानो जानुवारि दाननि जोबनाय नङाबा फेब्रुवारि दाननि फार्स्ट उइकआव जोङो डेटखौ उइदिन 3 days जोङो फाइनाल खालामगोन। आलासिफोरनि माखासे कनसेन्टनि खोथा दङ माखासे परिबेसनि खोथा दं गासैखौबो मिलायनानै गुबुन गुबुन आफादफोरनिबो जुथुमा दङ दा बे डेटआ माखासे क्लेसिं फैदों बेखौ नोजोर बोनानै जोङो सानथामनि उनाव डेटखौ थिग खालामगोन खिन्थु 2026नि जानुवारिनि लास्ट नङाबा फेब्रुवारि फार्स्ट उइकआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि 58थि एनुवेल जि कनभेनसन दङ बेयाव खुंफुंजागोन। बेयाव डेलिगेटआव माहारि दानायनि बड'फानि आदर्शजों जों हाबा मावलांनायनि जिखिनि जोंनि समायखिरा आरो लोगोसे बर' गोजोन गोरोबथा 2020 आथिखालाव ST मोनद' हारिनो जि जौगासारनाय आरो पपुलास हारिनो ST होनायनि जि रिकमेन्डेसन बिनि सायाव गोथौ गुवार सावरायनाय जागोन। गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन माने क्वालिटि इडुकेसनजों लोगोसे सास्टेनेबल चेन्जनि समाज सोलायनायनि बाथ्रा आरो बेयाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जोंनि आथिखालनि इडुकेसननि जिखिनि इयुथनि बिथांमोननि एम्पावारमेन्ट बिथांमोननि एमप्लयमेन्ट जेनेरेसन बायदिसिना जिखिनि हारिनि गोनां एजेन्डा इस्युसफोर दङ गोथौ आरो गुवारै बे डेलिगेट सिटिंआ मोनसे जारिमिनारि जुथुमा जागोन आरो अपेन सेसन आरो सेमिनार जोंहा थागोन। जोङो नेसनेल लेभेल स्टेट लेभेलनि गोबां माखासे आलासि आरो गभर्नमेन्ट लेभेलनि माखासे रिनन जायफोर आलासि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन जाहाथे बर' हारिनि इस्युसफोरखौ जोङो एड्रेस खालामनायाव बिथांमोननि मदद मोनो आरो सरकारखौ जोङो प्रेसार होनो जाहाथे खाबु मोनो बेबायदि मोनसे थांखिजों हरखाबैब्लाबो 2 दाननि गेजेराव जों गासै प्रिपारेसनखौ खालामनानै एबसुनि बे मैखोम मोनसे जारिमिनारि जुथुमाखौ जों खुंनो थाखाय दिनै बानजाय आफादजों मिरु आफादा सावरायबाय जिल्ला आफादजों सावरायबाय आरो दख'रा आफादजों सावरायनानै उदालगुरि जिल्लानि गासै दख'रा आफादफोरनि मदद आरो खाथि खाला गासैनि मददनि गेजेरजों जों खुंफुंनो थाखाय जों थांखि लाबाय। गोजोन्थों। जोङो सानथाम मिरुनि हाबाफारिया जागोन आरो जिल्ला आफादा सानसे लायोबा बे सानब्रै जागोन खिन्थु मिरुनि जोङो जुथुमाखौ सानथामनि हाबाफारिजों डेलिगेटनि गेजेरजों सेमिनारनि गेजेरजों जोंहा लिटारेरि कम्पिटिसन बा कालचारेल कम्पिटिसन थागोन बेजों लोगोसे जोंहा माखासे डिसकासन्सफोर थागोन सेमिनार्सफोर थागोन बेनि गेजेरजों बे प्रग्रामा मोजाङैनो जाफुंसारगोन। गोजोन्थों। हाग्रा सिफायनायखौ जोङो बन्द खालामनो नाजागासिनो दङ थांनाय सोरखारा बेनि सायाव जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै होनना पानिराम ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों।
बे हाग्रा एवनाया बेखौनो जों बन्द' खालामनो नाजागासिनो दङ दा बेखौ बुङोबाथ' गोलाव खोथा जाहैबाय थांनाय सरकाराव जेनाखि 5 बोसोराव जिखिनि फरेस्ट हिसाबै बेखौ रैखा खालामनांगौ दङमोन खिन्थु नुनाय जायाखै माने जोङो गोबां बे फरेस्ट एरियायावनो जेनेबा बाला महल जानला माला खालामला बायदों गेट बानायदों जानला माला खालामदों जिखिनि रेभिनिउ फैनांगौमोन फरेस्टआव जों हिसाब खालामनो नुदों 5 बोसोराव मोननाय जायाखै थांनाय सरकाराव नेशनेल पार्क जोहोलाव नेशनेल पार्क फसंनाय जादोंमोन औ बियो दा माबायदि प्रसेसआव दङ सार जोहोलाव जाहा नेशनेल पार्क बेथ' जे दङ दाबो दं माने जोङो सारा बिटिसिआव जों दा बुंनो थाङोब्ला जेसेबां हा दङ बेसेबां एरिया दङ 40% इट्स कभार बाय फरेस्ट दा बे हिसाबै बेवहाय जोंहा नेशनेल पार्क हिसाबै बेखौ जों गोदानै सोनाय जाहैबाय रायमनाखौ सोनाय जाहैबाय दा बेखौ जोङो नेशनेल पार्क हिसाबै दा बेखौ जिहेतु जों डिक्लेयार होबाय बेवहाय जोंहा बिफां लाइफांजों लोगोसे जिब जन्थु दङ मैदेर दङ बिभिन्न माने बिदिनो जिब जन्थु दङ सिख्रिफोर दङ दा बेखौ जों बासायनांगोन 1 नाम्बार खोथा जाहैदों नेशनेल पार्क बानायनायनि उनावहाय जों बयबो बेखौ बासायनाया दायथ' लानांगोन अकल जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्ट बा जोंनि फरेस्टारफ्राल' बेखौ माबानांगौ बासायनांगौ बे नङा बयनिबो माने क'पारेसन नांगौ खारन बिटिसि ओनसोलाव जोंनियाव हमनानै लादो नेशनेल पार्क जोहोलाव आरो बेनि सिखना जाहा ओजोंहाय मानास आरो ओजोंहाय थाबोबायना सानजाहा माबायाव उदालगुरियाव जोंहा बे माखासे नेशनेल पार्क दं आरो बे नेशनेल पार्कआव जि बुस्थु दङ माने माखासे जायगायाव मोननो थाङा जेरै बाटारफ्लाइनि खोथा बुङो होमबा बेफोरखौबो जों दस्रायाव नुनो मोना आरो माखासे दङ जोंनियाव जिफोरखौ माने जोङो बाहेरायाव बा दस्रा माने जायगायाव मोननो थाङा आरोखि गतिके बे खोब मोनसे जोंनि मोनसे सम्पद जोंनि सम्पद हाग्रायाबो जोंनि सम्पद दाउसिन दाउआबो जोंनि सम्पद एनिमेलाबो जोंनि मैदेर गान्दायाबो जोंनि सम्पद गतिके बेखौ जोङो माने बासायनांगोन दा जोङो 1 नाम्बार जाहैदों नेशनेल पार्क बानायबाय गतिके जों दा बेखौ बोरै बासायनो हायो बेजों साबसिन खालामनो हायो ओरैनोथ' सुजुग दङ आरो बेखौ बांसिन साबसिन माने खालामनो थाखाय जों नाजागासिनो दं हाग्रा एवनाया सोलिगासिनो सार बे हाग्रा एवनाया बेखौनो जों बन्द' खालामनो नाजागासिनो दङ दा बेखौ बुङोबाथ' गोलाव खोथा जाहैबाय थांनाय सरकाराव जेनाखि 5 बोसोराव जिखिनि फरेस्ट हिसाबै बेखौ रैखा खालामनांगौ दङमोन खिन्थु नुनाय जायाखै माने जोङो गोबां बे फरेस्ट एरियायावनो जेनेबा बाला महल जानला माला खालामला बायदों गेट बानायदों जानला माला खालामदों जिखिनि रेभिनिउ फैनांगौमोन फरेस्टआव जों हिसाब खालामनो नुदों 5 बोसोराव मोननाय जायाखै आरो बे दंफां दाननायफ्राथ' आवगोलनिफ्रायबो दङ आरो बे हिसाबै हाग्रा एवनायाबो आवगोलनिफ्रायबो दङ आरो नैबे 5 बोसोराव बियो माने खुनु बिदि बन्द' जानाय जायाखै गतिके जों एबाराव बेखौ बोरै हायो सामाजिक भाबै डिपार्टमेन्ट भाबै बा जों फरेस्ट हिसाबै जों बोरै बेखौ बन्द' खालामनो हायो नाजानाय जादों आरोबाव मोनसे दंबावो मैदेरफोरनि माने मेन एन्ड एनिमेल कनफ्लिक्ट होनना बुंदों बे जोंहा ओरैहाय सानजाहा जोंहा मा होनदों धनसिरि आरो जोंहाय बाक्सा डिभिजनाव बे बांसिन जादों गतिके बेखौबो जों बोरैहाय माने कन्ट्रल खालामनो हायो बेखौ जों सेस्था खालामदों दा बिनि थाखाय आं गासिबो जोंनि फरेस्ट ओनसोल बा फरेस्ट एरिया बा जेसेबां जोंहा रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बेखौ जों बयबो जोंनि सम्पति होननानै जाहाथे बेखौ जाहाथे बयबो सहाय खालामो दाननायाथ' दानग्रा मानसि रिथि थाबाय बेखौबो जों बुजायनांगोन आरोखि बुजायनानै लाबोनांगोन फरेस्टआ मा हाग्राया मा बेखौ जोङो माबानानै बुजायनांगोन खारन आं बुंदों जे बिटिसिआव 40% जाहा फरेस्टआव दङ बेनिफ्राय जोङो गोबां जों रेभिनिउ मोननाय जायो रेभिनिउ मोनो गतिके बे रेभिनिउखौबो जों माबानांगोन फारसेथिं जोंहा फरेस्टखौबो बिटिसि हिसाबै जेरै जों फरेस्ट नेशनेल पार्क जानानै जेरैहाय जों मिथिजादों सारा पृथिबियाव थिग बेखौ जों बासायनो हायोब्ला जोंहा खोब मोजां जागोन आरोखि थेंक इउ सार